दा आं न'आवथ' भिडिअ खालामालासिनो बिदिनो हाबा साबा खालामनानै थांनोबो हायो आं भिडिअ खिथियाबाबो खिन्थु जि दिना डेटनि जिथुबा सिटिया बिदि जागोन जायफोरा फायनो होननानै कल हरदों ना बिसोर खामानि मावनो फायथारनांगोन। जेम्स आदा बाजैखौ लिंहर होननानै बुंदों आरो ना गाय ओइ नै बथलानो मोनलायबायलै नै जेसेबां फुराना बथल नै डिसकालार जालायलांबाय लोगोफोर आसामनि ना भुटाननि ना थाइलेण्डनि ना गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दा नायनो हागोन ने टाइमा खैथा जाखो दा टाइमा जाबाय नै 8:13 जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै जाबाय 18 आरो ना तारिखआ 18 जुलाइ आंथ' दा नै जिमाव थांदोंमोन ओमफ्राय दा नै जिमनिफ्राय फैनानै पुरा माने रेडि जाबाय मानोना बुङोबा भिडिअ खालामनो थाखाय रेडि आरो ना दा जियानो जाया माने गाइस गोबां मानसिफ्रानो मिथिनो लुगैदों जिथुबा माला जागोन माला आरो मा खालामबाय थादों आङो नैबेखौबो लानानै मोनसे भिडिअ खालामदोंमोन मैयायो जिथुबा नै नोंथांमोनाथ' मिथिखादो बियो मानि सिटि बेखौबो लानानै मोनसे भिडिअ खालामबाय माने जि दिना डेटनि जिथुबा सिटिया बिदि जागोन अब्लासो हाबाया जायो होननानै साननानै लानांगौ आरो ना खिन्थु दा आं नोंथांमोननो आपडेटसो होदो सानसे मानसिफोरा भिडिअखौ जोबनायाव लासै नायो आरो सानैसो मानसिफोरा भिडिअखौ जोबनायाव लासै नाया बेनिखायनो एसे बुजिनो एसे गोब्राब जायो आरो ना ओमफ्राय गाइस आंथ' बुंखादो मथ'थ' 2 मासनि गेजेरावनो जागोन होननानै नोंथांनो बुंखादो ओमफ्राय आं दा जिखिनि हायो न'आवनो एसे खामानिखौ मावगासिनो दङ बेखौथ' नोंथांमोना भिडिअ नुगासिनो दङ दा नोंथांमोना भिडिअखौ आं होबाथाय नायबाय थाबासो नोंथांमोना मिथिगोन जिथुबा आपडेट मोनबाय थागोन नङा होमबा दा नोंथांमोना नायाबाथाय महा आपडेटखौ मिथिनो नङा होमबा दा नायबाय थाबासो मिथिगोन दा खानसे मानसिफ्रा बै सिगां फार्स्ट होनाय भिडिअखौ नायालासिनो डाइरेक्ट नैखौ नायबा सोरबा आरो बुजि मोनाबो जानो हानाय आरो सोरबा बुजि मोनगोनबो जानो हानाय माने बिदिनो आरो ना ओमफ्राय कमेन्टफोराव ओमफ्राय गाइस दा नै गोबां मानसिफ्रा नैबे मोनसे भिडिअ कमेन्टखौ हरदोंमोन आंथ' लगे भिडिअ हेगारनायनि कमेन्टखौसो माने बुंगोन होननानै बुंखादो ओंखायनो जिखिनि हायो नोंथांमोनाबो गासिबो कमेन्ट हर माबा मोनसे सोंनो लागा दङबा नोंथांमोना कमेन्टखौ हर आरामसे सोंजागोन टेनसन गैया ओमफ्राय इथिंखालि दोङो नै इथिंखालि मानसिफ्रा कमेन्ट हरदों नायनो हागोन नोंथांमोनानो चिरांनिफ्रायथ' गोबाङानो कमेन्ट फैखादो दे खिन्थु बहुत मोजां कमेन्ट फैदो ओमफ्राय इथिंखालि दोङो नै नायनो हागोन नोंथांमोना आदा हाबायाव आं सल' खननो थांगोन आं दं सल' खननायाव एसे मोजां साउन्डखौ लाबो माइक्र'फन जिथुबा माइक्र'फनखौबो मोजां लाबोखा आदा ओमफ्राय इथिं बुंदों आरो फ्रम बर्मानिफ्राय आं इखौ मेसेज हरदों इन्सटाग्रामाव मेसेज हरब्र' नों आंखौ इन्सटाग्रामाव गानखौथ' नांखागोन इन्सटाग्रामाव मेसेज खाम ब्र' आंनोथ' गान खनग्रा नांखाथारखागो भाइ नांखाथारगो बरियानो नायनो हागोन नोंथांमोना कमेन्टआ बेनो आरो ना आं इन्सटाग्रामाव मेसेज हरनो होदो नांगोन कन्टेक्ट नाम्बारखौ लागोन आङो टेनसन गैया ब्र' पुरा इन्जय खालामनांगो नों गान रोजाबबाय था जों मोसाबाय थागोन ना बरिया इन्जय खालामनांगो दा इन्सटाग्रामाव आंखौ मेसेज हरबानो जाबाय दे ब्र' नोङो भिडिअखौ नुदोंबा आरो आंनो मेसेजखौबो हरखादो ओमफ्राय गाइस दा बिदिनो बहुत मोजां कमेन्ट हरदो ओमफ्राय नै इथिंगालि नै जेम्स आदा बाजैखौ लिंहर होननानै बुंदों आरो ना गाइस नायनो हागोन नोंथांमोना जेम्स आदा आरो बाजैखौ लिंहर होननानै बुंदों आरो ना नायनोसै मा जायो दा बयबो बेस्थ' थायो नङा होमबा सोरनियाबो मोनसे टाइमाव मिलाया बयनियाबो मोनसे टाइमावसो फ्रि जायो ओमफ्राय गावनि हाबाया खसा ना मिसालै आदा होनो माने आंनि हाबाखौ खसा ना मिसालै आदा होनना बुंदों आरो ना जुदि न'खराव जुदि बिदिनो मोनसे माबा मोनसे प्रग्राम बा माबा मोनसे जुदि हाबा सोरबा जुदि जायाबा बिदि मानो आपडेट होनो नङा होमबा आं नोंथांमोनखौ माने ओरैनो भिडिअ बुंनो नङा होमबा दा इफोर जाबाय मोनसे फायनो गोनां दा आं दिनै जाखानाय मोनबा दिनैनो नोंथांमोननो खामानिखौ खिथिजोबनो हागौमोन खिन्थु दा नै फैगासिनो दोङो जिहेतु दा आरो उखा मुखा मायबा खालामनो बिदि एडभान्स खालामना दोननानै मा जानो नङा होमबा दा आं जिखिनि हायो न'आवनो एसे खामानिखौ आङो मावगासिनो दोङो जाहाथे हाबा खाथियाव बारा खस्थ' जाया मानोना बुङोबा जोंहा न'आव रावबो गैखाया मानो होनबा आंनो हारसिं हौवासाया बाखि जोंहा मादार आरो फादारल'सो सोर दंबावो नङा होमबा थ' बेनिखायनो एसे खस्थ' जागोन होननानै आङो जिखिनि हायो गावनो एसे खामानिखौ मावगासिनो दङ आरोना जेरैबायदि माने मावबाबो खामानियानो जोबा आरोना गाइस मिसाखौलाय मा बुंनो दा इनिफ्राय मिया हरावबो कल हरनानै बुंबाय ब्र' सासेया आदा नों माने इमान खस्थ' खामानि मावबाय थादो आं थांगोन ना नों आंखौ मानो लिंहराखै बिदि होननानै बुंदों आरोना आरो बागानपारानिफ्राय जोंनिया ब्र' सासेया आं दङ टेनसन गैया नों मानो आंखौ लिंहराखै माने खामानिखौ मावबाय थादो होनना बुंदों आं बुंदो
हाबा जानोसै सप्तासे सिगाङाव फै मानोना बुंबा दा फैनानै माने इमान खस्थ' नोंसोरबो खालामनो बिदि होननानै आङो बुंनायसै आरोना ओमफ्राय गाइस नैखौ लानानै आं मोनसे सिटिखौ लानानै मोनसे ब्लग होदोंमोन मिया इयावबो बहुत मानसिफोरा मोजां मोजां कमेन्ट हरदो बेनि थाखायनो थेंक इउ मानोना बुङोबा जेब्ला नैबे बुस्थुआ जागोन ना कार्डआ अब्लासो नोंथांमोना डेटखौ मोनगोन आरोना जिथिया नैबे कार्डआ जाया अब्लासो नोंथांमोना डेटखौ मोना इ कार्डआ जाखांनायनि उनावसो नोंथांमोननो आङो डेटखौ फोरमायगोन आरोना जिथुबा माला डेटआ दा नोंथांमोना अब्लासो मिथिगोन दा इनिखायनो भिडिअखौ जोबनालासे नायबाय थानांगो होमबाने आं मा बुङो मा बुङा नोंथांमोना मिथिगोन आरो आपडेट होनायखौ नोंथांमोना मिथिगोन नङा होमबा थ' नोंथांमोना गासैबो सापर्ट होबानो जाबाय आरो गासैबो एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय नकुल ब्लग फेमिलि आरो आंथ' बुंखादो लोगोफोर मैसा नांखागोन एखेबारे गारनायाव गैखाया आरोना मैसा थारनांगोन आरो जोंनिया ब्र'आ इन्सटाग्रामाव मेसेज हरबानो जाबाय ओमफ्राय रोजाबनांगोन ना बरियानो रोजाबनांगोन ओमफ्राय दा दिनै जिखिनि खामानि दं एसे मावनोसै आङो दा दुगैयाखै दुगैनि सायावनो खामानिखौ मावनोसै मानोना बुङोबा बेलासि बिराद सान्दुं गोसा जायो नालाय बे सान्दुं गोसा जायै टाइमावनो दा फुङावनो एसे खामानिखौ मावनोसै मावनानै नोंथांमोन आरामसे भिडिअ खालामलांसै आरोना एसे थ' नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो थांनायाथ' थांनो हागोन हो थांनायाथ' थांनो हागोन उनावहा बहा थागोन बहा उन्दुगोन बेबो मोनसे बाथ्रा आंनि सायाव थांगोन उनावहा सोर नायगोन सोर सोंगोन गोदान गोदान मानसि गोदान गोदान जायगा सिनायगोन सोर मागोन बिदि जादों होननानै बुंदों एथ' नंनायाथ' नंगौ एक्सुवेलि फायनायाथ' फायगोन खिन्थु दा आंखौसो माथो होनांगोन आंखौ जुदि लोगो मोनाबा आरो जोंहानि फेमिलियाबो सिनायनाया एसे गोब्राब जागोन नङा होमबा थ' जेबो नङा बेफोरखौ जेबो साननाङा दा नोंथांमोना आं आपडेट होबाय थागोन आरो सम दंबावो आरो टाइम दंबावो जिखुनु जाया जानानै लोंनानै मैसाबाय बास बिनोसै आरो नङा होमबा सम दंबावो थ' नोंथांमोना नेनानै थाथ' आपडेट होबाय थागोन आं भिडिअ नोंथांमोना खालि भिडिअखौल' नायबाय था दा गासैबो बिदिनो कमेन्ट हरदो गासैनि कमेन्टखौ आं नायाखै नङा नायदो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै जोबोद मोजां नांदो जोबोद मोजां जेसांनो हायो कमेन्ट हर जेसांनो हायो भिडिअखौ शेयार खालाम आरो सानसे मानसिफोरा माने धैजो माने हिबि जागोनखाय माबागोनखाय बिदिखौ खासेल'सो कमेन्ट हरदो आरोना इ टाइपनि जिथुबा धैजो हेभि जागोन धैजो मायबा गोदोर जागोन इ टाइपनि सासेल' मानसिया कमेन्ट हरदो खिन्थु जेबो नङा आरोना इफोर जाबाय मोनसे आपडेट आरोना गाइस माने जिथुबा एसे आपडेट नङा होमबा दिनै आङो मोनसे हाबानि भिडिअ होबाय गामियावसो मिथिबाय दा आंनि इउटुब फेमिलिफोरा आंनि इउटुब फेमिलिखौ आंनि भिडिअखौ नायो इउटुबाव जुदि आङो इउटुब फेमिलिनो जुदि आङो जेबो खोन्थायाबा जेबो खोन्थियाबाथ' एसे बोरैबा जायो नङा होमबा बेनिखायनो दा आंनि इउटुब फेमिलियानो माने आंनि आंगो लोगो बायदि आंनि माने फ्रेन्ड ओरै जालांजोब्बाय नङा होमबा दा आङो फ्रेन्डफोरनो खोन्थाबाय इ टाइपनि आरो माने बाथ्राया दा नोंथांमोना खानैसोफोरा बुजि मोनो खानैसोफोरा बुजि मोना दा आं न'आवथ' भिडिअ खालामालासिनो बिदिनो हाबा साबा खालामनानै थांनोबो हायो आं मिडियाआव खिथायाबाबो खिन्थु दा मिडियाजों आंनिया बहुत माने लोगो जाबाय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो दा आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनजोंनो आंगो लोगो बायदि जानानै दङ आं मानो होनबा आं भिडिअ होनाय लोगो लोगोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय ओमफ्राय कमेन्ट हरबाय थ' बे मोनसे लोगो आरो माने लोगो बेनिखायनो माने आङो आपडेट होदो आरो जिथुबा आंनि फेसबुकआवनो जा बा इउटुबावनो जा फेसबुकआव आंनि लोगो दङ आं फेसबुकआव आपडेट होदो इउटुबाव आंनि लोगो जाबाय आं इउटुबाव आपडेट होबाय माने इ टाइपनि आरोना दा बिदिनो सानना लानांगोन नोंथांमोना आंथ' दा आरो मा बुंनो नङा होमबा दा जेबो नङा रावखौबो गाज्रि मोनाखै मोजां नांदो आरो बिदिनो नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय आं खामानि एसे मावना लानोसै लोगोफोर उपाय गैया गाइस उपाय गैया न'आवबो रावबो गैयाना खामानि मावबाबो जाया खिन्थु दा नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नैबे माबाखौ नुदो जानो हानाय नैबे फुलफोरखौ खिन्थु नैयाव मोनसे दङ बेखौ दानफायबाय दै खिन्थु आं बे फुलखौ मा खालामगोन जिथु हाबाया जाथारनोसै खाननै खानथामनि सिगाङावसो बेखौ आङो साफा खालामगोन आरोना बाखि इयो थाथोंसै दा बाखि मावनांगौ खामानिया आंनिया मा इथिंगाले फुरा जायगाफोरखौ साफा खालामजोबनांगौ नङाबा उनाव हाग'नाय नङा गाइस हाग'नाय नङा नोंथांमोना बुजिदों ना बाथ्राखौ दा आं इथिंगाले एसे साफा खामानि नङाबा उनाव हाग'आ जागोन आरोना मावबाबो जोबालै खामानिया मिथिदों ना नायनानै खामानिखौ मावनो गिलायलायो लोगोफोर मिथिबायना दा नायनो हागोन ने गाइस नोंथांमोना माबायदि अबस्था जाना दङ ओरैबायदि हाग्रा माने गासैबो नै ओरैबायदि हाग्रा लोगोफोर नुदों ना दा नोंथांमोना नायनानै साननो हानाय माने जिथुबा मा खामानिखौ मावो दाबो जोबाखै होननानै इथिंगालैनो आधा फोजोबबाय इथिंगाले खानसे इथिंगाले आधा बेला इथिंगाले आधा टाइमा थाङालासिनो थागोन टाइमाथ' जाखागोन ना गाइस इयावनो आरो मेन बुस्थुआ दा इफोर खामानि मावनायफोरखौ नुनानै
सानैसो लोगोफोराबो आंखौ कल खालामहरदो आदा जोंखौ मानो लिंहराखै आंखौ मानो लिंहराखै होननानै बुंदो ओमफ्राय आं बुंदो सप्तासे सिगाङाव फैनो हागोन दे दा नांथ'आ होनना बुंदो आरो आं माने इमान खस्थ' मानो होनो नङा होमबा लोगोबाबोथ' दा सप्तासे सिगाङाव फैजोबनांगोन खिन्थु सप्तासे सिगाङाव फायाबा खिन्थु खारग'नाय नङा लोगोफोरबाबो मिथिबायना सप्तासे सिगाङाव नोंसोरखौ बिराद खस्थ' होगोन आङो दा गाइस इथिंगालैनो थुलुंसि बिलाइ दङ इनिफ्राय इखौबो नांगो एसे दुखुबो नाङो एकदम बोरैबा नाङो आरो माने खामानिखौनो मावनो बेफोर फुलफोरा इमान बुरजा फोना होनानै रजबनाय जुदि दानफायनो गोनां जायोबा एसे माने दुखु नाङो आरोना बाथ्राया बेनो लोगोफोर दा जियानो जाया मानो गाइस आं दा हारसिंनो जिखिनि हायो मावलांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंदो भिडिअ नायलांबाय थादो अब्लासो आंबो एसे इन्ट्रेस्ट जासिगोन नङाबा आंबो एसे बरिं नांगोन ना आंनि भिडिअखौ नायलांबाय था खामानि मावनायखौ होमबासो इन्ट्रेस्ट जागोन नङाबा आं एसे बरिं जागोन लोगोफोर बिराद सान्दुं गोसा नै खतम नारे ना नारे ना पुरा थुलुंसि बिलाइ गोजा बेनिखायनो एसे दुखु नांदो आरो माने आङो उपाय गैया समजों लोगोसे गासैबो दाननो गोनां जाजोबो बहुद बुरजा हाग्रा दै गायसिनो बे दिनै सानसे लाखागोन मिथिबाय ओइ नै बथलानो मोनलायबायलै नै जोंहानिया जेथिंबो बथलानो थायो नै नोंथांमोना साननो हानाय गारना दोनब्लादोसो खोमा होननानै बेसेबां फुराना बथल नै डिसकालार जालायलांबाय लोगोफोर आसामनि ना भुटाननि ना थाइलेण्डनि ना दुबाइनि मोनबायबा बथला नै डिसकालार जालायलांबाय लोगोफोर नुदोंना लोङै लोङै डिसकालार जालांजोब्बाय सोरबा लोङो इखो ओइथिं दोनथ'नि र' नारे नारे ना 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 नारे ना ना गाइस उपाय गैया हारसिंनो पुरा इन्ट्रेस्ट खालामनांगोन नङाबा जानाय नङाना हारसिंनो इन्जय लानांगोन लाइफआव हारसिंनो इन्जय लानो रोङाबा लाब गैया गाइस मिथिबायना फार्स्टआवनो आङो थुलुंसि बिलाइखौ दानफायथ'वा हाग्राखौल' साफा खालामनानै दोनग्रोनि आङो हाजिरा लाखानांगोन इथिंगालै नङाबा जानाय नङा वाव बेसेबां खामानि दोङो गाइस मिथिदों ना मास मोनसेया माला थाङो थटखौनो मोना जैदिन न'आव थायो ओइदिन खामानि मावबाय थाखानांगोन आजादि थानो मोनखानाय नंला माने आजादि थाबाय थाबाथाय उनाव हाराम जालांगोन हाराम जाखो साफा खालामना दोनजोबखानि गथाय नायलांबाय था गाइस जेसांनो हायो कमेन्ट हर नोंथांमोना मा सोंनो गोसो कमेन्टआव हर आं बरिया फोरमायगोन ना नोंथांमोननि कमेन्टखौ आरो किउनि भिडिअ लाना फैगोन आं किउनि भिडिअ टेनसन गैयाना नायबाय था आरो गाइस आं मोनसे बाथ्रा बुंनि जायफोरा दिनैयाव लासै आंनि ब्लगखौ नायदो आरो नोंथांमोना आंनि जिथुबा हाबा जानायाव लासै नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायखागोन खिन्थु आङो एसे गिफ्ट लाखिगोन दे नोंथांमोना एसे सापर्ट होदो नालाय एसे गिफ्ट लाखिगोन आङो हाबा बायखांनायनि उनाव नोंथांमोननो आङो गिफ्ट होजोबगोन मथा मथि खाबा मानसिनि गिफ्ट लाखिगोन आङो दा गिफ्टआव खाबा मानसिनो गिफ्टआव आङो मा मा गिफ्ट होनांगो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोननो मा गिफ्टखौ लुगैदो एसे नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय मानोना बुङोबा नोंथांमोना आंनि खामानि मावनायाव एसे सापर्ट होदो गासैबो फेमिलिया आंदो फैनो हायाखैबाबो इउटुब फेमिलिया भिडिअनि गेजेरजों सापर्ट होदो बेनिखायनो नोंथांमोननो आङो साबा मानसिनि गिफ्ट होगोन मा नांगोन नोंथांमोना कमेन्टआव खिथाबानो जाबाय गिफ्टनि नामखौ कमेन्टआव खिथा आङो नेक्स्ट ब्लगाव लाना फैगोन गाइस अके केमेराखौ दोनै एसे खामानिखौ मावबाय थानि आङो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थानानै खामानि मावबाय थानानै एसे इन्ट्रेस्ट नांगोन ना आंबो नङा होमबा थ' बिदिनो मावलांबाय थानांसिगोन उपाय गैया दा गिफ्टखौ मा नांगोन नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय मानोना बुङोबा आंनि नोंथांमोनखौ साननानै लाबाय आरो जिहेथु आंनि हाबानि थाखायनो खामानि मावफादो होनना सानना लागोन आं नोंथांमोनखौ मानो होनबा नोंथांमोना भिडिअ नायना कमेन्ट हरदों नालाय खामानि मावदो साननानै नोंथांमोननो अननानै आं दा साबा मानसिनो गिफ्ट होगोन दा गिफ्टखौ मा नांगो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय अके मा गिफ्ट नांगो कमेन्टआव खिथाहर लोंग्रा गिफ्ट नांगौबा लोंग्राबो हरगोन टेनसन गैया 11,000नि दाम सोना हरगोन लोगोफोर टेनसन गैया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थादों नालाय खामानि मावनाय बायदि मोनफादों आङो आंदो लोगोआव दोङो नांफादों आङो नोंथांमोना भिडिअखौ नायनायखाय
आंबो लोगोआव दोंफायो बायदि मोनदो जागा थाइसेयाव जमा दोननांगोन इखो सनस्लानानै जागा थाइसेयाव जमा दोननानै दा गारसिगोन आङो बिथिंथ' बथलानो बथल गोजा माथो बिथिंनिखौबो लाना फैजोबनि र' गिफ्ट मोनसिगोन दे नोंथांमोना टेनसन गैला जायनि भायग' बेनो गिफ्ट मोनगोन आरो गिफ्टआव जुदि 11,000 नांगोबा 11,000नि दामखौ सोना हरगोन आं फन पे जायनो गिफ्टखौ मोनो मिथिबाय बास नोंथांमोना खालि सापर्टल' हो भिडिअखौल' नायबाय था मोजां नांदो नोंथांमोनखौ बहुत मोजां नांदो आङो आंनि नकुल ब्लग फेमिलिया एसेबां मोजां होननानै आं सानाखैमोन सासे सानैल'सो मोजां होनना सानदोंमोन आङो गोबाङानो मोजां ओंखारदो इनिखायनो एसे मोजां नांदो आरोना गाइस सना ओइ बोलो हो जागा थाइसेयावनो जमानो दोननानै दा गारसिगोन आरोना मा थिग बेबायदिनो ओंखाम जानायबो खालामनानै मा बिसास खुनु गेरेन्टि गैया नायबाय था गाइस देन्जार हाग्रा दंलै जोंनाव मिथिदों ना हा खोना लाजोबदों ना सिगाङो ट्रेक्टरजों जानला मानला हा खोनाय थांबानो हाग्राफ्रा रज'बो आरोना बेनो मेन बुस्थुआ वाव जागा थाइसेयाव जमा दोननांगोन ओरै होमबासो दायो गारनो हागोन बरियानो खस्थ' नांदो खामानि मावनायखौ खस्थ' मोनदो आदा आं थांगोन ना होननानै फन हरदो आरो माने आंनिया इउटुबाव नुनानै गोबां मानसिफोरानो वाट्सएपआवबो मेसेज हरबाय थादो खिन्थु दा नाङा रावखौबो दा खस्थ' खालामनो होआ दा आंनो हारसिं खस्थ' खालामगोन आरोना बेनो मेन बुस्थुआ मिथिबाय खालि नोंथांमोना सप्तासे सिगाङावसो फायना खस्थ' खालामनांगोन मेन बुस्थुआ 11,000नि दामखौ एरैनो मोनगोन 11,000नि दाम एरैनो मोनगोन नोंसोरो सापर्ट हो ब्र'मोन बिनानावमोन आब'मोन आदामोन फंबायमोन गासैबो आरो जेम्स आदा हाबायाव जेम्स आदाखौ लाना फै होननानै बुंदों मेसेजाव बयनाबो टाइम मोनाना वाव दालाय मानो साफा जादो भिडिअ बारा मोजां नुवा साफा जानायखो जायफोर जुबे नुजोबो जागाखो दसे खमाय जिरायनानै दसे खमाय खामानिखौ मावनानै एसे रेस्ट लानांगोन आरोना उपाय गैया लोगोफोर ओरैनो खालामबाय थानांसिगोन नङा होमबा दा एसे गोलोमो आरोना दा गाइस इनिफ्राय नै गोबां मानसिफोरानो बुंदो जिथुबा दा आङो एसे खामानि मावनो थांगोन नों आंखौ मानो लिंहराखै होननानै बुंदो आं दा इनि सायाव एसे फोरमायना होनोसै आंथ' दा नै साइडनि खामानिखौ मावबाय थाखादो दा मावबाय थानायावनो जुदि आंखौ जुदि हागौ मोननानै आंखौ कल खालामनानै बुंहरदो दा नोंनि खामानि मावनायखौ एसे बोरैबा नांदों मानो लिंहराखै नोङो जोंखौ होननानै आङो सानदो जिथुबा हाबानि सप्तासे सिगाङावसो फैनांगोन दाथ' आरो 2 मायानो दंखायोना लोगोफोर जिखुनु जाया आगष्टआवथ' थांखागोन नङा होमबा दाथ' नै 2 मायानो दोङो दा 2 मानि सिगाङाव आरो मा खामानि मावनो लिंहरनो एसे बोरैबाबो नाङो दाबो गामिनि मानसिफोरखौनो जेबो खामानि मावनो लायाखै दा आरो बाहेरनि मानसिफोरखौ माबायदि खामानि मावनो लाना फैनो ओरै सानदो आरो खिन्थु दा आरो उफाय गैया नोंथांमोना आरो आंनि मोजां फ्रेन्ड जाजोब्बाय दा नोंथांमोनाबो सापर्ट होनो लुगैयो आंखौ नङा होमबा थ' आङो जुदि नैबे नैथिनि खामानिखौ मावालासिनो दोननानै मा थिग आं लिंहरनोबो हानाय खिन्थु खुनु गेरेन्टि गैया खानैसोखौ नोंथांमोना आरो गोसो जाथारदों जस जाथारदों नालाय खामानि मावनो फैनो आदा ब्र' होनबाय थादोना र' आं नोंसोरखौ खिथा होगोन र' बाहाय खिन्थु सप्तासे सिगाव खिन्थु गासैबो फायखाजोबनांगोन खिन्थु दा गैखाया सप्तासे सिगाव गासैबो खिन्थु दा आंनो खस्थ' खालामनो होननानै आं थारमाने लासै मावबाय थादो खिन्थु दा नोंसोरनो आंखौ इन्सटाग्रामाव मेसेज हरनानै बुंहरबाय थायोब्ला मा जागोन दा होमबा ओमफ्राय इन्सटाग्रामाव बयबो मेसेज हरदो
कन्टेक्ट नाम्बारखौबो लादो ओमफ्राय वाट्सएपआव मेसेज हरदो दा गोबां मानसिफ्रानो सापर्ट होदो बेनि थाखायनो एसे मोजां नांदो बास नोंथांमोना ओरैनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय दा नोंथांमोना सापर्ट होनायनि थाखायनो नोंथांमोना एसे गिफ्टखौ होनो नागिरदों आङो मानो होनना बुङोबा आङो खामानि मावनायाव नोंथांमोना आंदो गैयाबाबो आंनि भिडिअखौ नायदो मानो होनोबा आंनि भिडिअखौ नायनाय लोगो लोगो आं सानना लादो जिथुबा आंनि खामानि मावनायाव नोंथांमोना आंदो दोंफायो होननानै मा फायो माबा माबि फाननो फायो नै हाल्लानो माने आंनि खामानि मावनायाव नोंथांमोना आंदो दोंफायो होननानै आं गावखौनो सानना लादो आरो मोनसे फिल खालामदो आरो मानो होनना बुङोबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट हरदो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै आं एसे मोजां जस जादो खामानि मावनायाव एसे बरिं नाङाखै बेनिखायनो हारसिंबाबो आङो खस्थ' खामानि मावबाय थादो मानो होनना बुङोबा जोंहा फेमिलियाव रावबो गैखाया मादार फादार आंल'खासै आरो सोरथो दंबावो नङा होमबा दा मावनो लागा न'आव रावबो थाखाया दा जियानो जाया मानो गाइस नोंथांमोना फैनांगोन आरामसे खामानि मावथारनांगोन जायफोरा फायनो होननानै कल हरदोना बिसोर खामानि मावनो फैथारनांगोन बिसोरखौ मा खामानि थिनगोन आङो बेखौ हाखर जिंनि हाग्राखौ साफा खालामनो होगोन आङो हाखर जिंनि हाग्राखौ साफा खालामनो होगोन आङो कल खालामनांगौ बुंबाय थादों आदा खामानि मावनो थाङि होननानै हाखर जिंनि खामानिफोरखौ गथाय साफा खालामनोसो लाना फैगोन आं नोंथांमोनखौ ओरैनो 11,000नि दामखौ मोनगोन शिक्षा होनांगोन नङाबा जानाय नङा शिक्षा होनांगोन 11,000नि दामखौ नांगौबा नोंथांमोना खामानि मावनांगोन बेटा खारग'आ दा गाइस आङो बारा भिडिअ खालामबाय थाला आङो मबाइलखौ चार्ज होना दोननोसै ओमफ्राय एसे खामानिखौ मावनोसै बेनि उनाव आङो भिडिअखौ नायनोसै इदिट खालामना माला टाइमाव हेगारनाय जायो बास नोंथांमोना खालि नायनानै सापर्ट होबानो जाबाय गाइस अके आरो माबाफोर सोंनो लागा दङबा मेसेज खालामबानो जाबाय कमेन्टआव अके